ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंफुंनाया मैया थुंगेबाय। फेब्रुवारि दाननि 1, 2 आरो 3 खालाराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानाय ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआ थांनाय सानाव गाजा गोमजायै जोबना थांबाय। गोजोन आरो गोरोबलायनायनि थाखाय थुनलाइयारि फोरबो खुंबोबाय थानाय बादिनो क'क्राझार सहरनि साखाथि सोनाब फारसे सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंफुंदोंमोन। बायदि बायदि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंलांजाबाय बे ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआ। मख'नो गोनांदि बे ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव गुबुन गुबुन हादर आरो रायजोनिफ्राय गोबां लिरगिरिफ्रा बाहागो लानायखौबो नुनो मोन्दों, जेरै डेनमार्क, इटाली, साउथ करिया, जापान, एस्टनिया, नेपाल, भुटान हादरनिफ्राय 7 लिरगिरिफोर आरो गुबुन गुबुन रायजोनिफ्राय गासै 150 लिरगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। बेनि अनगायैबो गोबां हादर आरो रायजोनि दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायाव ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंफुंनाया गाजा गोमजायैनो मैया जोबना थांबाय। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिय'थेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा स्ट्रक बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिय'थेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा। क'क्राझार सहरनि साखाथिनि खोदोमथलायाव थानाय जावा श'रुमजों नांजाबनाय फिजिय'थेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजिय'थेरापि डक्टर शीला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, सेटिस पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन शोल्डार, पस्टुरेल कारेक्शन, पेडियाट्रिक पिटि, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, पस्ट लां इनफेक्शन, पार्किनसन्स डाइजेस, पस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स आरो स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो। आरो बे फिजिय'थेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहरनि गेजेरावनो बेरामिनि न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। जुदि नोंथाङाबो स्ट्रक बेरामजों भुगिनांना दंब्ला थाबैनो क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिय'थेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टाराव थांनानै फाहामथायखौ लानो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6000159769 एबा 9101439836 जानबुं नम्बराव कल खालामना थोंजों खौरां लानो हागोन।